खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों साननैसो सिगांनिफ्राय अरुणाचलाव थानाय साकमा आरो हाजंफोरखौ अरुणाचलनि केन्द्रीय मन्थ्रि किरेन रिजिजु आरो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा सावरायलायनानै आसामाव लाबोसिगोन होनना खौराङाव गोसारनायखौ नुनो मोन्दोंमोन। बे रादाबा आसामनि थागिबि रायजो राजानि सायाव जोंबाय थानाय अराव पेट्रल लुदेरना होनाय बायदि जादों। बियो रोखा जेराव कानि हेंथायै सोमावसारनाया आसामाव जागासिनो बेबायदि समावनो अरुणाचलनि साकमा आरो हाजंफोरखौ आसामाव लाबोनायनि खौरां गोसारनाया गमामायैनो राजनीतिक बिथिङावबो एसेब्लाबो गोहोम गोग्लैखादों जायनि जाउनाव किरेन रिजिजुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खालामना होफिनदों दि खौराङाव जेरैबायदि गोसारदों थारैनो बिब्दि नङा होननानै बुंदों। 1964 मायथाइनिफ्राय 1970 मायथाइनि गेजेराव साकमा आरो हाजंफोरखौ अरुणाचल रायजोआव थाथ'नो थाखाय आश्रय होनाय जादोंमोन। अरुणाचल रायजोआ जिहेतु ट्राइबेल स्टेट साकमा आरो हाजंफोरा अरायथानि थाखाय थागिबि जानो मोन्थायखौ मोनखाया आरो बिथांमोना थाबाय थायोब्ला गोबां समावनो दाङाबाजिया जाबाय थागोन बेनिखायनो बिथांमोनखौ बबेबा जायगायाव दोननो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायलायनाय जादोंमोन होनना बुंदों। नाथाय आसामावनो दोनथारनायनि जेबो हिदान्त खालामनाय जायाखै होनना बुंदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ बे बेलायाव मदद खालामनोसो खावलायनाय जादोंमोन होननानै बुंदों किरेन रिजिजुआ। नाथाय गमामायैनो अरुणाचलनि केन्द्रीय मन्थ्रि किरेन रिजिजुआ बे बाथ्राखौ बुंमारदोंमोन दि आसामनि बबेबा खनायाव दोननो होननानै आसाम अरुणाचल भाइ भाइ आसामावबो बे बाथ्रानि सायाव दावराव दावसिया जाखागोन बेनिखायनो बाथ्राखौ बुंथ'वाखैमोन होननानै स्वीकार खालामदोंमोन किरेन रिजिजुआ। नाथाय बाथ्राखौ थारैनो उल्थायबाय नामा किरेन रिजिजुआ साननो गोनां। थांनाय 21 एप्रिलाव गुवाहाटीनि दा इक' मुंनि गंसे बारनि बिगोमा अंकुर दत्तआ प्रदीप बसुमतारी मुंनि पुलिसखौ मबिल लुनानै सावनो नागिरनाय जाथायनि सायाव बारनि बिगोमा अंकुर दत्तखौ दसे समनि थाखाय पुलिस थानासिम लांदोंमोन। नाथाय बारनि बिगोमा अंकुर दत्तआ दि सासे पुलिसनि सायाव अयनाय खालामदों बिनि सायाव जेबो बेबस्था लायाखै होनना दाबि सिखारदों। मख'नो गोनांदि थांनाय 21 एप्रिल खालि दि इक' मुंनि बारआ फुंनि 5 बाजिसिम खुलामोन। बिनि सायावनो खौरां लानो थांनाय प्रदीप बसुमतारीखौ बारनि बिगोमा अंकुर दत्तआ मोनथाम खामि हारा सिफायनानै मबिल लुनानै गोथाङै सावथारनो नागिरनाय जाथायखौ खबर मोननानै बासायनो थांदोंमोन पुलिसनि हान्जाया। नाथाय दुखुनांथावै बाथ्रा दि भिडिअ फुटेजआव नुनो मोन्दोंमोन जेसेबांनो बारनि बिगोमा अंकुर दत्तआ रागाजों प्रदीप बसुमतारीखौ बुनो नागिरदोंमोन पुलिसनि माखासे हान्जाया नायनानैल' थानायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय प्रदीप बसुमतारीनि सायाव खामि हारा सिफायलायनानै अयनाय खालामनायखौ थानो हायै प्रान्जल सइकिया मुंनि सासे पुलिस जवानआ बारनि बिगोमा अंकुर दत्तखौ नारखे नुरखे खालामनायबो जादोंमोन आरो अंकुर दत्तनि सायाव प्रान्जल सइकियाया एफआइआरबो दाखिल खालामदोंमोन होनना मोनथिनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि पुलिस जवान प्रान्जल सइकियाया लाइभ फैनानै गासैबो बाथ्राखौनो बुंफ्रुना लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि जेसेबां अंकुर दत्तनि सायाव एफआइआर होनाय जादोंमोन मोनसेबो फिथाइ थायाखैसै आरो अंकुर दत्तखौबो ग्रेप्तारबो खालामनाय जायाखैसै। नाथाय बिनि सोलाय बारनि बिगोमा अंकुर दत्तआ पुलिस जवान प्रान्जल सइकियाखौ फननि गेजेरजों गिख्रंथाव हुमखिसो होदों होनना पुलिस जवान प्रान्जल सइकियाया लाइभ फैनानै बुंना लानायखौ नुनो मोन्दों। प्रान्जल सइकियाया बुंदों जुदि आंखौ सोरबा बुथारोब्ला बे मानसियानो बुथारबाय होननानै सानना ला होननानै बुंदों प्रान्जल सइकियाया आरो बुंबावदों आंहाबो न'खर दङ सासे गथ' दङ जोंबो थांना थानो लुबैयो। बे बाथ्राफोरखौ नोजोर होयोब्ला आथिखालाव पुलिसआ गावखौनो रैखाथि होनो हायै आरो रैखाथि गैयै थासारिखौ नुनो मोनो। सासे रैखाथि होग्रा पुलिसनिख्रुइ गंसे बारनि बिगोमायासो बांसिन गोहो दं नामा
पुलिसखौ हुमखि होनो हानाय, पुलिसखौ गावनि आथिं सिङाव दोननो हानाय, पुलिसखौ गोसोब्लानो मबिल लुना सावथारनो हानाय। जोंनि आसामाव बेबायदि जाथायफोरा आरो आसाम पुलिसनि अबस्थाया दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरेश्वर ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामाव ट्राइबेल सुबुंफोरा मा निदानाव गोग्लैनो थांगासिनो दङ बिनि सायाव माखासे गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। आसामाव बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो 2017 मायथाइयाव गोदान मोनसे आयेन खालामदों। बे जादों आसाम स्टेट केपिटेल रिजन डेभेलपमेन्ट अथरिटि एक्ट 2017। बे एक्टनि थांखियानो आसामनि केपिटेलखौ गुवारै बारायनाय। जुदि केपिटेलखौ बारायनांगौब्ला गुवाहाटीनि साखाथि फाखाथि बारायनांगौ। गुवाहाटीनि साखाथि फाखाथियाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जोब आरो बे एक्टआव डिसिनो मोनसे पावार होदों। डिसिआ गोसो जाब्लानो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ लानो हायो आरो केपिटेल रिजनाव सोनो हायो। बियो ट्राइबेल ब्लकखौ सिफायनायनि मोनसे बिजेपिनि षड़यन्त्र होननानै बुंदों आटसु एबा अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि हरेश्वर ब्रह्मआ। धेमाजि आरो लखिमपुराव ट्राइबेल ब्लकखौ सिफायबाय। मोनबा जाति नन ट्राइबेलफोरखौ प्रटेक्टेड क्लास खालामबाय। बे मोनबा नन ट्राइबेलखौ प्रटेक्टेड क्लास खालामनाय लोगो लोगो ट्राइबेलफोरहा जेबो भेलु गैला। गासैबो हा बायनो मोनो, हा फाननो मोनो। बेफोरनो ट्राइबेल ब्लकखौ सिफायनाय जाबाय। बेनिख्रुइ आरो दुखुनांथाव बाथ्रा मा दंबावो? गोबां जायगायाव एभिक्सन खालामदों, नाथाय बिटिसिआव हाइकर्टनिफ्राय अर्डार हरसेयावबो मानो एभिक्सन खालामाखै होननानैबो सोंलु खालामदों आटसुनि आफादगिरि हरेश्वर ब्रह्मआ। बिजेपि सरकारा ट्राइबेल आरो जेनेरेल गासैखौबो एखे खालामनो नाजादों। ट्राइबेल आरो जेनेरेलनि नेम नितिखौ एखे रोखोमनि खालामनो नाजादों। बेनिखायनो एनडिएनि बिजाथि एबा बिजेपिनो भट होनाङा होननानै थोंजोङै बुंदों आटसुनि आफादगिरि हरेश्वर ब्रह्मआ। उदालगुरि जिल्लानि बारग' एनडिएफबि आरो बारग' बिएलटिफोरा खौसे जानानै बिएपिएफनो भट होनो थाखाय खावलायदों रायजो राजाखौ। एक्स एनडिएफबि डि हारिमुआ खौरांगिरिनि गेजेरजों बुंदों, बिटिआर सुक्तिखौ एनडिएफबि हारसिङै खालामाखैमोन, आबसुआबो दंफायोमोन। बिटिआर सुक्ति जानायनि उनाव एनडिएफबिआ गासैबो हाथियारखौ सरकारनो गथायबाय। बिएलटिआबो बिटिसि सुक्ति जानायनि उनाव गासैबो हाथियारखौ सरकारनो गथायबाय। नाथाय सोंलुआ बेसो, आबसुआ माखौ सरकारनो गथायनानै सारेन्डार जाखो? जोंनि लाम लाम थानाय हा हुखौ सरकारनो गथायनानै आबसुआ सारेन्डार जादों। जायनि थाखाय सरकारा दिनै एकसनिया आरो 60 हानि खाजोनाखौ लाया। डि हारिमु हानि थाखायनो जोङो दावहा नांबाय, हानि थाखायनो रोजा रोजा मुंख्लं जाबाय। अब्ला बे हा हुखौ जों बोरै ओरैनो हगारनो? बिनि थाखायनो एबा बे हा हुखौ बासायना लाखिनो थाखायनो रायजो राजाया दुर्गा दास बर'नो भट होगोन होननानै बुंदों डि हारिमुआ। बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिनि बिस गोनां बाथ्रा। थारैनो माथो बाथ्रा बुंखो कास्टम बसुमतारिया? जायनि जाउनाव गोबां जिल्ला एबसुआ खौरांगिरि मेल लानो गोनां जादों। मख'नो गोनांदि राजखान्थिगिरिफोरा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बायदिसिना बाथ्राफोर बुंनायखौ जोङो खोनायो। सोरखौबा रायनाय, सोरखौबा बखिनाय, सोरखौबा निन्दिनाय बायदि बायदि बाथ्राफोर ससियेल मिडियायाव बुंनायखौ जों खोनायो। नाथाय मा बाथ्रा बुंखो कास्टम बसुमतारिया? सासे पलिटिशियानखौ बुङाखै, नाथाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ बुंदों। जायनि थाखाय ससियेल मिडियायाव खालि कास्टम, खालि कास्टम, खालि कास्टम। थारैनो बुंमारदों कास्टम बसुमतारिया। दुलाराय बर' फरायसा आफाद, जाय आफादखौ बर' हारिनि गोथार सिनस्रि होननानै बुङो, जाय आफादा राजनितिकजों जेबो सोमोन्दो गैयै आफाद, माहारियारि आफाद, बेबायदि आफादखौ आरो आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'नि सायाव आरजाथावै आरो गुबुन पलिटिशियानखौ जेरै गावजों गाव बखिलायो बेबायदि बाथ्रा बुंनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। जायनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्ला फरायसा आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अननानै लाइक खालामदो आरो जुदि
साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।